जतनो सारिक जरानी हामबाय सिनी जत ककबरक चैनल सिनी मीडिया रंगनो तिनी सिंगरवक आनी सरकारी ऑफिस नि चेम्बर न कैसा प्रेस मीट माखलाइका नरक जतनो सेमानो सिनी मीडिया बाय ताकुक सं खनांखा सिनी ककबरक साल हंजागो नियाखैबा फिल ब्रुइसिसनि 47 years त्रिपुरा हापांग बाय कसिजाक मानि ककबरक पचिनि लैंग्वेज न अ साल न जों खातुं खाजनि बिसिंतै सिनि TTADC बिसि ब्रुम ब्रुम खलायमानि आहायन जों खानाबोसों खलायनाय पुइलाव चिनि सामुबतांनाय थिक याखलि एकाडेमी नि गारानि सिमी आरन सिमी जों कैसा हिमबतक रेसामुं मुसुमुं चिनि स्टूडेंट्स रक गार्जियंस रक ऑफिसर्स रक न जतनो तुइनाय कैसा हिमबतक हिमैनाय आरन सिमी हिमै दोकमाली हाती तै खलायनाय खुमपुइ चिनि स्कूल गाना तै खायसों नवाय एकेंगो हलो फाइनाय सिनि आ हिमबतक पाइनाय अरो अकक साथै खलायो जे हिमबतक पाइमानि परे अरो जों गोबांमा चिनि चीफ गेस्ट ऑफ ऑनर ताइ चिनि ऑफिसर्स रगबो ककबरक सालनो तुयै चिनि गोबांमा जे जों बिसि ब्रुम ब्रुम खाय फाइमानि बा ककबरक जों तिनि 47 बोसोरनि परे जों बुसुक जरति ककबरक मानमानि परे जों ककबरक डेभलप मोनखा ककबरक चिनि मानि ककनो जों बुसुक जरतै चिनि हास्ते हापां इया खायबा बारथा कतर इया खायबा चिनि हायुं कतर चिनि कक थाइनो जों बुसुक जरति डेभलप खायमानखा आबरनो तैनाय जों चिनि नगराय रंनि बुखुक्तै बुंनो खुक्तै जों खालायनाय आबनि बिसिंगबो चिनि गोबांमा चिनि स्राय रंनो विशेषकै स्टूडेंट्स रंनो निनि क्विज प्रतियोगिता ओंखा खेला दुला ओंखा आबरनो जों खाना बरम या फरमान बिसिंतै जों प्राइज बो रिजांनाय आमा हायकेनो खानानि चिनि ककबरकनि साल जों खाना पालायनाय आबुं बागै नंनि बिसिंतै अ गाना गिनिनि चिनि खाजनि ताखुक्तै बुखुक संनो खानानि फुंनि 7:30 7:30 जतनो चिनि तम स्टूडेंट हिंदी चिनि जारा गार्जियंस रक जारा चिनि कक मानि कक न हामजांनाय रंनो जों बाय बाक्सा खाना अ हिमबतको हिमफाइना बागै नंनि बिसिंतै आं कबगो एज ए एम एडुकेशन एंड ककबरक डिपार्टमेंट